long live, long live, long live, long live, long live. Zindabad, zindabad. जोंनि जि दलनि नीति आदर्श बे नीति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि जि 40टा समष्टि दं बिटिआर ओनसोलाव बे ओनसोलाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय अनेक जइन जाबोगासिनो दं थिग बिदिनो जोंनि बिपिएफ दोलोनिफ्रायबो जेनेबा एकदम माने गिदिर गोलावफ्रानो जेनेबा खाम्फा बिथां आरो सन्दन बिथांमोन आरो बिदिनो अनेक जइन जाबोदों थिग दिनै बिदिनो नैबे सालाकाटि ओनसोलनिफ्राय जोंनि सालाकाटि समष्टिनिफ्राय प्राय 60 जनसो 100 जन 100 बारा दं 100नि बारा बिथांमोना दिनै जोंनि दलनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जइन जाफैदों। सालाकाटि हिसाबै हाग्रामानि जि 17 बोसोरिया सासन बे सासनाव नैबे सालाकाटि समष्टिनिफ्राय देरहासार बसुमतारी बिथाङा 10 बोसोर इएम दंमोन किन्तु दा जों नुनो मोन्दों सालाकाटि ओनसोलाव खामानि मावफैनानै आं फ्राय 2 बोसोरसो जाबाय सालाकाटि ओनसोलाव गिदिंनाया किन्तु सालाकाटि समष्टि हिसाबै बहाय जेबो उन्नति नुनो मोनाखै लामानि खेथ्रआव हक जिखुनु खेथ्रआव हक आं फ्राय अलमस्ट आं सालाकाटि ओनसोलखौ गिदिंजोब्बाय किन्तु बिदि उन्नति जेबो नुवाखै। खोनानो मोन्दों नोंथाङाबो बे केन्डिडेटनि माबायाव आं एसे उसुबिदा मोनो होननो थैबाबो होननोसै आङो बे जोंहा हाइकमान्ड दङ जोंहा मोनसे जोंनि दोलोनि मोनसे गणतन्त्र दल हिसाबै गणतान्त्रिक जोंनि जि दल हिसाबै डेम'क्रेटिक जि दल हिसाबै जोंहा हाइकमान्ड दं बे हाइकमान्डनिफ्राय जायखौ हरगोन जों बेखौ मानिनानै लागोन आरो सोरनिबा जुदि फैयोबा जेनेबा जोंनिबो फैयोबा बहायथ' होननांगौ जेबो दरखार गैया। इउपिपिएल दोलो हिसाबै माबायदि गोख्रों सालाकाटिनि ओनसोलाव? सालाकाटिया दा होननो थाङोबा जोंना जुद्धआथ' फ्राय माबाजोंसोमोन नालाय जेनेबा बिपिएफजोंसोमोन नालाय अलमस्ट बे जेनेबा बिराद गोबाव सासन खालामबोबाय सालाकाटि हिसाबै समष्टियाव बे देरहाबोबाय 10 बोसोर जाबोबाय बियो इएम जाबोबाय दा बे हिसाबै जुदि नायनो थाङोबा नैबे समाव जाय बिनि कर्मिफोर दंमोन जाय बिनि खौ मोजां मोनग्रा मानसिफोर दंमोन बिनि जा खामानि मावनाय रावखौबो बे नायबोआखसै बे खेथ्रआव बेनिफ्राय बयबो गुगाबोबाय बेनिफ्राय ओमफ्राय दा बेनाव खामानि मावनो थाखाय बेनाव मानसियानो गैला बेनाव बिदि अबस्था। इउपिपिएलआ माबायदि थासारियाव? इउपिपिएल हिसाबै जोङो देरहागोन 100% जोङो सियर इउपिपिएल हिसाबै। इउपिपिएल जिन्दाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद।